खुलुमबाय। जेएन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बालागाव गामिनि प्रबान बसुमतारीनि आंगो बिसि अनजालि बसुमतारीया थांनाय 1/12/2022 खालारखालि फिसाजो पिंकी बसुमतारीनो बाजाराव गानग्रा गस्ला जि लायनो होननानै थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि दिनैसिम न'आव गिदिंनानै फैफिनाखै। बहा मा जादों, बहा थांखो? दुखुथिया नखरनि सुबुंफोरा दासिम जेबो खौरां मोनाखै। दा गासै पिंकी बसुमतारीजों लोगोसे दुखुथिया नखरनि सुबुंफोरा जोबोद हालाय-हाफाय जानानै दं। बेनिखायनो नखरनि सुबुंफोरा सोरबाफोर बहाबा खबर मोनोब्ला फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। जानबुं नाम्बार 8099119817। अल बड' टेक्वान्ड' चेम्पियनशिप एस'सिएशननि मोनसे खौरांगिरि मेल खुंदों। क'क्राझार सोहोरनि बड'फा नोगोर सिगनाजार टेक्वान्ड' जिमनाजियामाव बोहैथि दाननि फैगौ 28 आरो 29 अक्ट' खालारखालि 28थि किर'गि आरो 9थि पमसे टुर्नामेन्ट खुंफुंगोन। खौरां बिजोंनि गेजेरजों दिनै अल बड' टेक्वान्ड' चेम्पियनशिप एस'सिएशननि बिबानगिरि सत्यजित नार्जारिया फोरमायनाय बायदिब्ला दिनै कमिटि आरसिखौ दानानै होबाय। बे कमिटिनि बिबानगिरिफोरा फारियै चेयारमेन जुबराज बसुमतारी, कनभेनर सत्यजित नार्जारि, सोनाब क'क्राझारनि एसटि सिटनिफ्राय देरहानो हानाय चिफ पेट्रन मानगोनां रबिराम नार्जारि, सानजा क'क्राझारनिफ्राय देरहानो हानाय पेट्रन लरेन्स इस्लारि, क'क्राझार जिल्लानि डिपुटि कमिसनार पेट्रन बर्नाली डेका। चराइदेउ जिल्लानि सिङाव थानाय कुनारि पुलिस बिफानाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। बे जाथायाव दीपक काकाति मुंनि सासे पुलिस बेटालियन जवाना गावथारदों गुकुल बसुमतारी मुंनि सासे पुलिस बेटालियन जवानखौ। मिथिनाय बायदिब्ला बिसोर सानै सुबुङा पुलिस बेटालियनाव साख्रि मावोमोन। खौराङाव मख'नाय बायदिब्ला बिसोर सानै पुलिस बिबानगिरिफोरा मैया समबारनिफ्रायनो नांलायगासिनोमोन। बे जाथायनि उनावनो दिनै फुंनि समाव कुनारि पुलिस बिफाननि मावख'आव डिउटियाव थानाय समावनो दीपक काकातिया गावनि AK-47 सिलाइजों गरथाम गुलि गावो गुकुल बसुमतारीखौ। गुलि नांजानाय गुकुल बसुमतारीखौ चराइदेउनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो जिउ गोमानाङो गुकुल बसुमतारीया। बेनि उनाव दायनिगिरि दीपक काकातिखौ पुलिसआ हमो। मानि जाहोनाव दीपक काकातिया गुकुल बसुमतारीखौ गावथारखो, बेनि गुबै जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जाथ'वाखै होनना खौरांगिरिया फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।